नों बिदिसो मा बिलाय मा बिलाय मा बिलाय नोंखौ वार्निं होदोंमोन आं नोंखौ वार्निं होदोंमोन आं मालायनि हौवा सियालानि नों मा मोनदों मालायनि हौवासिना ओइ बुन्दा मालाय लोगोफोर दिनैनिया जा गरमा आपडेट आरोना लोगोफोर गलाखा आरोना लोगोफोर गला जोंना मा होनो आदैया जोंना सासे गथ' गोनांखा आदैया फेमिलि गोनांखा आदैया सासे सिख्लाखौ सासे हिनजावखौ लानानै जोंना रुमाव थाहैदों आरोना गलाखा आरो रुमाव गावलायदों नोंथांमोना नायब्ला निस्सय बुजिलांगोन आरोना फारसेनिफ्राय बिथाङा जा गला आरोना ओमफ्राय इनि हिनजावासो लाना थांदों जाहैदों आरोना गावनि रुमाव बे माबाखौ जाबायदिखि गोसथोनाय बै हिनजावासो लाना थांदों आरोना बैनिफ्राय गोजान खालामनानै बिथाङा मा होनो गिबिया जायोनोखि बिनि हिनजावा आदैनि हिनजावा गथ' दंखायोमोन आरोना गथ' उन्दै दंखायोमोन बेखौ सोर फिगोन होननानै बुंदों आरोना लोगोफोर दाथ' बिराद जारला जाना दं गरम आरोना बे आपडेटआ नोंथांमोनखौ आर दैमारि इउटुब चेनेलाव बयनिसिमबो बरायग्रोना लाबाय आरो नोंथांमोना चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना हो आरोना गावसिना होखा आरोना होमबा लोगोफोर दा मेन टपिकआव फैनोसै आरोना लोगोफोर जोंना मा होनो बै आदैया बिराद गरम आरोखि मा गावनि बिसि थाखानानै गथ' गथाय थाखानानै बिदि आरोना गरम आदैया हिनजाव सासे लानानै रुमाव थालायलायनाय हिनजावदों थाहैनानै उन्दुजाबनानै माबा ओइ हिनजाव गिबिनि दामग्रा देग्राफोरखौ लाबोलायनानै ओरैबायदि इन्जय खालामदोंमोन आरोना बेयावनो जोंना बिनि गिबि मादैया फैनानै दरजाखौ खेंनानै भिडिअ खालामनो मोनफैबाय आरोना नोंथांमोना नैबे ससे क्लिपखौ नायबा बरियायै बुजिलांगोन आरोना माबायदि आदैया गरम टावेल्स गाननानै रुम सिङाव दङमोन आरोना इसोरो ओंखाम संबाय थानाय समावनो बिथांनि गिबिया पुलिसफोर लानानै थांनानै हमजाहैबाय आरोखि नोंथांमोना भिडिअखौ नायलां आरोना दरजा खुलिना हो ओइ हाजारि नोंखौ नुहुरखाबाय आं मा नों बिदिसो मा बिलाय मा बिलाय नोंखौ वार्निं होदोंमोन आं नोंखौ वार्निं होदोंमोन आं नोंखौ वार्निं होदोंना होआखै नोंखौ वार्निं होदोंना होआखैमोन आं बुंलाय नै आंनि हौवाया नायदो नाय अबाव दं नोंखौ फैबाय बुंनांगौ नोंखौ वार्निं होदोंना होआखैमोन नों ओइ बाजारि मालायनि हौवा सियालानि नों मा मोनदों मालायनि हौवासिना ओइ बुन्दा मालायनि हौवासिना मा मोनदों नोङो बाजारि नोंखौ वार्निं होदोंना नोंखौ वार्निं होदोंमोन आङो नङा होननाय नोङो नाय नङा होननाय बियो मा संदों बियो बा नोंनि न'आ बेसो नोंनि न'आ बेसो हा हाय बुदां नोंनि न'आ बेसो मा एसां खोथा बुंनो नोंनि न'आ बेसो नोंखौ आं एथ' वार्निं होनाय आं मिथिबाय ओइ बाजारि नोंखौ एथां वार्निं होनाय आं मिथिबाय वार्निं होनायाव नोङो मानो बिदि मालायनि हौवाखौ सेनानै आंनि न'खर सिफायबाय आंहा फिसाला सासे दं मिथिबाय फिसाला सासे दं नों मा मोनदों नोङो हा आंनि फिसालाया मा बरबाद जाया आंनि फिसाला नों फिसिगोन हा बेखायनो मुख एथ'खा निजे हियात आहि मांख बनायखायसो सासुन केन'का मा बेलेग न'नि आयौ नों दायो बुंबाबो गला नों उन्दुनानै बिजों उन्दुना सानैजों सिखारनानै नों बुंबाबो गला मिथिबाय नों बेयाव बुंबाबो सानैयाव स्पटआव नुखाबाय सिखारनाय नोङो मोखां देखाय बे हिनजावबा मोखां देखाय होगोन आं मोखां देखायनो मा आं दंजों गैला मा नोंलाय मा खालामनो आं खालामदों हा साला नोंखौथ' वार्निं होबालाय बे खारगोन बियो खारनाङा नोंखौ आं एथ' अननानै बुंनायमोन नोंखौ आं एथ' अननानै फनाव बुंहरनायमोन बुङाखैमोन देलाय हा नोङो हिनजाव मानसि मानो बेखायनोथ' बुंना ला लेंहराबा बे मारै फैयो बे खसा खोथाखौ बुंना ला मायो माखौ खालामनो अरखौ बन्द' खालामबाय आङो देलाय
बार होनाङा बेखौ दे फै मा फट' लायो लासिर नङा बियो पापाबो नुदों बारा बेखायनो दंखायोखा गाज्रि गैयै साला फिसाजो दोनदों नोङो दे इथिं नाहर नोङो नाहर इथिं नाहर आं बुलाब्रा आंहाबो अननाय दं मिथिबायना बेखौ आं एथ' वार्निं फनाव मेसेज हरना बुंहरनाय आं मिथिबाय बियो होमबाबो बियो आं दोनखाला 2 मासल'सो माबायोना नों मा सानदोंलै हा आं नोंखौ इमान वार्निं होनाय आं नोंखौ मिथिबायना मिथिबाय नों मा खालामनो सानदों देलाय नों बेखौ लानो सानदों दे खोन्थादो दे नों लानो सानदों बेखौ लानो सानदों हा आं भिडिअ खालामाखै दे नों लानो सानदों बेखौ नों लानो सानदों नामा देलाय क्लियार नोंनिफ्राय नांगौ आं हौवानिफ्राय आं मोनखाजोबनायसो लाथ' दे फट' खेबखादों दे लाखाजोबबाय जेबो भुल मावाखै मिथिबाय आं हिनजाव अधिकार दं मिथिबाय अधिकार दं बेखौ गानना थांनो हाला नामा नोङो दे जों गान आंनि दामग्रा सामग्रा दंफैजोबो रोन्डि बाजारि मुर सब এইবিলাক सब मुर बजा বিলাক सब আহিকিনে থাকিছে ইয়াতে